रोजा रोजा साबायखर नोंथांमोनसिम दिनै आङो जोबोद गोजोननाय मोनदों जे फैगौ जानुवारि दाननि 2022 इं मायथाइनि जानुवारि दाननि 7 आरो 8 अक्ट' खालि देबोरगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि आवथायावनो थानाय गौरां हाइ स्कुलाव जोंनि क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 47थि बोसोरसालि जथुम्माया जानो थांगासिनो दं। बेजों लोगोसेयैनो देबोरगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि 40थि बोसोरसालिया जथुम्मा बेबो जानो थांगासिनो दं। बे हाबाफारिखौनो सोमोन्दो लाखिनानै दिनैहाय बेयाव तिनिआलि बाजार एबा टाउननि खाथियावनो थानाय क्लाब न'आव जोङो मावख' हिसाबै दिनैहाय दरजा मोखां एबा न'लांखौ बेखेवबाय आरो बे बेखेवनाय हाबाफारियाव नुजानो हानाय गासैबो जोंनि सोद्रोमा बिथांमोनाबो गोसो गोजोननाय फोरमायदों जे फैगौ समफ्राव जोंनि बे जथुम्मानि सोमोन्दै जायफोर हाबाफारि मावनांगौ दं बे हाबाफारिखौ फारि फारि मावलांनो थाखाय आरो फैगौ हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय जा जोंनि आफादारि बिथिं फारसे जानजि खाफ्रानानै हाबा मावनांगौ बेखौ मावफुंनो बिथांमोना आवगायसिगोन आरो दिनैनिफ्राय बिथांमोननो गासै बिबानखौ होनाय जाबाय। जोंहा फैगौ 7 आरो 8 अक्ट' खालि 7 अक्ट'आव फुंनि 7 रिंगानिफ्रायनो देबोरगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि गासै हाबाफारि बेफोर जालांगोन आरो बिथांमोना गावसिनि जा मावथांखि एबा बिबान सोलाय सोल' खालामनाय गोजाम बिबानखौ सिफायनानै गोदान बिबान दानाय बेफोर हाबाफारिखौ मावगोन। बेजों लोगोसेयैनो जोंनि क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादा बेलासिनि 7 अक्ट'नि बेलासिनि 3 रिंगानिफ्राय थान्दै नाजावनानै मोनायाव थान्दै मेल जानायनि उनाव अखानायै जोंहा गेवलां मेल दङ। बे गेवलां मेलाव 8 अक्ट' खालि गेवलां मेलाव गोबां आलासि बिथांमोना सौफैगोन। मानो होनबा गाहाय आलासि महरै जोङो जोंनि बर' थुनलाइ आफादनि मानव गेदेर आफादगिरि थरेन बर' सारखौ मोननो हादों। बेजों लोगोसेनो गेवलां मेल बेखेवगिरि हिसाबै जोंहा बिटिआरनिनो एबा बिटिसिनि चिफ मानव गेदेर प्रमद बर' बिथांखौ मोननो हादों। दा बिथांमोना जोंजों कनसेन्ट होखाबाय जे बेयाव सौफैनाया रोखा आरो बेजों लोगोसेनो जोंहा इएमफोर जेरै हमनानै ला रन्जित बसुमतारी आरो लोगोसे देहायारि बिफाननि इएम अरुप कुमार दे बिथां बेजों लोगोसे आरो माखासे जोंहा एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङाबो जोंनि पेट्रन हिसाबै बेयाव दंफाखायो। दा बे हिसाबै जोंनि फैगौ जिथुनाखि 7 आरो 8 अक्ट'आव क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो देबोरगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि जा बोसोरारि जथुम जागोन बे जथुमा जोबोद मेहेरगोनाङै जागोन। ओंखायनो दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं खावलायनोसो लुबैदों बर' थुनलाइ राव थुनलाइखौ सिबिनो थाखाय जोंनि ओनसोलनि रायजो राजा बयबो लैहोर लैहोर फैनानै जोंनि थुनलाइयारि आफादफ्रा मा हाबाफारिखौ मावनानै दिनै थुनलाइया बेसिम जौगाथायाव लाबोनो हादों आरो इयुनाव जों माबायदि साखाफारा जानांगोन। भारतनि गोदान सोलोंथाइ आयेन 2020 बे आयेना माबायदि जोंनि बर' बिजों एबा बर' फरायसालिफ्राव बिहोमा गोग्लैगोन बेफोरनि बाथ्राखौ सावरायनो थाखाय बे थान्दै मेलफ्राव बाहागो लाफैनो आङो दिनै नोंथांमोननि चेनेलनि जोहै खावलायनो लुबैदों आरो खावलायदों। जेन आसा खालामो ओनसोलनि रायजो राजाजों लोगोसे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गासै गुदि बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि बिथांमोनाबो लैहोर लैहोर फैनानै रायजो राजाफोरखौ लाफानानै बे हाबाफारियाव जाफुंसार खालामफैगोन आरो इयुन समफ्राव जों थुनलाइनि हाबाखौ मावफुंनो हागोन बेखौ मिजिंथिनानै नोंथांमोननि बानजाय आफादाव गोदानै मासिगिरि आरो लेंथुमगिरि बिबानखौ सोर सामलायदों? दा जोंनि बे बानजाय आफादनि मानव गेदेर आफादगिरिनि मुङानो जाहैबाय बिथाङानो जादों सुक्राम दैमारि। बिथाङा तिनालिनिनो आगोलाव जियाजिरि गामिनिमोन आरो बिनि उनाव दं जोंहा मनमोहन हाज'वारि क'क्राझार जिल्ला एबसुनिनो सासे बुंथिगिरि। बे हिसाबै बिथांमोना जोंखौ मदद होनानै जोंनि बे जथुम्माखौ खुंफुंनाय हेफाजाब होनानै जोंनि खावलायनायाव आवगायनानै दा बिबान लानानै खामानिखौ मावनो दिनैनिफ्राय फुरा भाबै बिथांमोननो बिबान होनाय जाबाय। आसा खालामो बिथांमोना दिनैनिफ्रायनो गावसिनि मावनांगौ हाबाफारिखौ आवगायलांनो हागोन। बेखिनियानो। मोनसे गोजोनथाव खौरां
गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय, बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।